Hello लोगोफोर स नोंथांमोननि सेराव दिनै फिन भिडिअ इन्टारेस्टिं फैक्ट्सनि सायाव भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैनि भिडिअआव जों नैबे टयलेट पेपारनि थाखाय जोंनि बुहुमा सानसे जोबस्रांलांगोननो। स' बेफोर बाथ्राखौ नोंथांमोना दिनै मिन्थिना मोनगोन आरो जोंना बुहुमाव बिदि बेसेबां सिख्ला दं जायफोर माने गुलाम बन्दी जानानै गुबुननि सेराव थानो गोनां जायो। बिसोरो बेखौ ओरैबायदि अयथासार जि गोसो बेखौनो खालामो। बेफोरनि बारै नोंथांमोना मानि थाखाय जायो, माबोरै जायो, बेसेबां बिदि दं बेफोरखौ नोंथांमोना बे भिडिअआव नुनो मोनजोबगोन। स' जों बांद्राय बुङालासिनो भिडिअखौ जागायनोसै, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। फैक्ट नम्बर 5। स' नोंथांमोना मिथिगौना जोंना बुहुमाव 2500टा लेंगुवेजफोरा गोमालांबाय आरो खायसे गोमालांनायनि लामायाव दंसै। बेफोरनि गेजेराव लेटिन वार्ड जायफोर वर्ड्स बा खन्थाइफोरखौ नोंथांमोना लेटिन सोदोबनिफ्राय फैदों होननाय मोनखायो जानांगौ बिजाबफोराव, आरो संस्कृत, आरबिक गोबां जोंना फेमास रावफोरानो गोमालांनो हमदों। अब्ला जोंनि बर' रावा गोमालाङा बेनि मा सिउरिटि दं? बर' रावनि बाहायनायाबो खम जालांनाय लोगो लोगो बेबो गोमालांगोन। स' जों बयबो बर' रावखौ प्रमट खालामनोसो नाजानांगौ, माने बयनिबो सिगाङाव दिन्थिनोसो। स' आं बेजोंनो सरजाबनानै मोनसे टपिक बेयाव सोदेरना होनोसै। जोंना जुदि बर' रावावनो रावबो स्टुडेन्ट फरायलाब्ला, बर' राव फरायब्ला जोंना कलेज लेभेलाव माबा खस्थ' मोनहैयो बुंब्ला बर' स्कुलफोरा बोरै थांना थानांसिगौ दाना? बेखौ नोंथांमोना बुंहरदो। बेनि बुंनायनि उनाव नोंथांमोना गोबाङा बुंगोन जोंना कलेज लेभेलाव खस्थ' जाहैयो, इंलिसाव सोलायहैजोबो नालाय जोंना बर' मिडियामनि स्टुडेन्टफोरा खस्थ' मोनो। नाथाय आं सासे बर' मिडियामनि स्टुडेन्ट, doesn't mean that I'm not good in English. I can speak, I can write English. There are some people in our Bodo community who actually creates these rumors, who thinks if we study in Bodo medium, we can't be good in English. What the fuck? That's your mentality, man. That's your mentality. जोङो गावबा गावनि साननाय हनायखौ सोलायनायनि सम फैबाय। जोंना माने फरायनायनि सिगांनो जोंना माबायदि खर'आव सोना दोनो जोंनि साखाथिनि सुबुंफोरानो कि नोंथांमोना कलेजाव खस्थ' मोनहैगोन। स' बे साननायखौ सोलायनांसिगोन। खस्थ' मोनगोन सानाब्ला जेबो खस्थ' मोनहैया, बे खर'आव हाबनानै थायोब्ला खस्थ' मोनहैगोन। आरो आं बेहाय इंलिस मिडियामाव फरायनांला बुङाखै, फरायनांगोन। नाथाय दाना जोंनि सिटुवेसना ओरैबायदि जानानै फैदों बर' हारियाव, जाय जेसे हागौ कम्पिटिशनसो। सोरहाबा जुदि इंलिस मिडियामाव होनो हायाब्ला बेहा दुखु मोनो, मानेकि प्राइभेट स्कुलाव फैसा बुरजा नांगौ होनो हायासै, बेहा दुखु मोनो आंनि गथ'खौ प्राइभेट स्कुलाव होनो हायासै। बेफोर साननाय हनाया सोलायनांगोन। नोंनि गथ'आ इंलिस मिडियामाव फरायबाल' सासे गिदिर सुबुं जाया। बुंनो थाङोब्ला नोङो बर' हारि माने बर' मिडियामाव फरायब्लासो मोननै मोजां खामानि मावनाय जायो। गिबिया जाबाय नों बर' हारिनि थाखाय मोनसे खामानि मावदों बर' मिडियामखौ लाखिनायाव, आरो गुबुन मोनसेया जाबाय नों थांना गिदिर मानसि जायोब्लाबो बर' मिडियामनि थ्रुयैनो जागोन। नों गावनि हारिनि नामखौ साबसिनै लाखिसिनगोन। आरो जोंना गिदिर सुबुंफोरनाथ' गथ'फोराबो आउट अफ स्टेटसो फरायखायो दा गिदिर इंलिस मिडियाम स्कुलफोराव। नाथाय बिथांमोनाबोथ' बिदि खालामनो हायो। जोंना बर' मिडियामनि स्कुलखौनो बिदि रयेल स्कुल, माने फुरा सुइमिं पुल, एसि थानाय, प्लेग्राउन्ड थानाय बिदि स्कुलखौथ' खुलिनानै बेयावनो फरायनो होनो हायो। नोंथांमोना दा गोबाङानो बा खायसेया गाज्रि मोनबाय जानांगौ। जायफोरा गाज्रि मोनदों आरो मा पइन्टखौ गाज्रि मोनदों नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै हर, आं नोंथांमोननो रिप्लाइ खालामगोन। फैक्ट नम्बर 4, फैक्ट नम्बर 3, फैक्ट नम्बर 2, फैक्ट नम्बर 1। लोगोफोर, आं दिनै जेबो टपिकनि सायाव भिडिअ होनो गोसो गैला। बे टपिकखौनो आं दिनै मेइन भिडिअ हिसाबै दोनबाय। बे टपिकआनो डिसकासन जाथोंसै। आरो आं दिनै साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, जेबो बुंला। आं मिन्थिखागोन जुदि आंनि साबस्क्राइबारा खमायो बेवहाय बेसेबां बे खोथाखौ सापर्ट खालामगोन, आरो जेसेबां आंनि साबस्क्राइबारा बारायो आं मिन्थिखागोन बेयावनो जुदि बारायोब्ला बे खोथायाव जोंना बांसिन सापर्ट दं, आरो जुदि खमायोब्ला बेयावनो मिन्थिखागोन बिदि माने खोथायाव आंजों सापर्ट गैया होननानै। आरो नोंथांमोना डिसलाइकबो जागोन आरो लाइकबो जागोन। बेखिनिखौनो बुंनानै दिनै भिडिअखौ फोजोबबाय। गाबोन फैफिनगोन आं नोंथांमोननि सेराव फैक्ट्सनि भिडिअ लानानै। टिल देन टाटा बाय बाय लोगोफोर। जै बर' हारिनि बर' राव गेवलांथों।